धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 25थि बोसोरारि जुथुमा खुंनो लाहार फाहार खालामदों। धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा 1999 मायथाइनिफ्राय जागायनानै देग्लाय 25 बोसोराव आगान होबाय आरो बे आफादनि खुंगा 25थि बोसोरारि जुथुमा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ रुफाजुलि गामिनि याजलायाव 7, 8 आरो 9 जानुवारि खालार खालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म लोगोसे गुबुन गुबुन फोसावगिरि आरो बिबानगिरिफोरा नुजाथिफैगोन। बेनिखायनो धेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय ब्रह्म धोरोम सिबियारि गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों धेकियाजुलि ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि खगेन मोसाहारि बिथाङा लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि जितेन गयारि बिथाङा। ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि खगेन मोसाहारि बानजाय आफादनि आफादगिरि जितेन गयारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनो लानि फै। गिबियावनो आङो बानजाय आफादनि जानानै रादाब बुथुमगिरिनिसिम साबायखर बावग्रोबाय। लोगोसेनो आं दा बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि नैबे खुंथाय बोसोराव खनसे जिथु खुंथाय बे खुंथाया 1999 मायथाइनिफ्राय जागायजेननानै दिनै 25 बोसोराव आगान होबाय। दा 25 बोसोर जोङो सिलभार जुबलि जोंनि धेकियाजुलि आन्चलिकआ खुंनो थाम-थिम खालामदों। दा बेयाव आंखौनो बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि हिसाबै गायसननानै होदों। दा आङो बेखौनो बुंगोन, दा जि मावगोन जोङो एसे गाजा गोमजायैनो खुंनायनि लाहार फाहार खालामदों। दा बेयाव आङो माखासे बाथ्राफोरखौ जेनेबा जोङो आन्चलिक आफाद जों बानजाय आफाद गोरोबनायनि गेजेरजों जोङो मोजाङैनो गाजा गोमजायैनो खुंफुंनायनि सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनायनि थाम-थिमखौ खालामनाय जादों। दा थारिखआ जाबाय 7, 9 आरो 7, 8, 9 दा 2024 मायथाइ बे मायथाइयावनो जोङो दिन थारिखफोरखौ थि सायख'नानै लाखानाय जाबाय। दा बेखायनो आं खावलायबावगोन जोंनि धेकियाजुलि आन्चलिकनि खना गफा जोंनिनो ब्रह्म धोरोम सिबियारि बाबामोनखौ आइमोनखौ गाजा गोमजायै नुजाफैनानै नैबे फैबाय थानाय 7, 8, 9 जानो गोनां बे कनफारेन्सखौ गाजा गोमजायैनो जाफुंसार होगोन। आं बेखौनो खावलायनानै आंनि फंनैसो जिथु बुंथिनाय बे बुंथिनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बेयावथ' जोंहा दिनै जोङो 1999 मायथाइयाव जों दाजेननानै जों फैयै फैयै नै दिनैसिम जोंहा 25 बोसोर जाफैबाय 2024आव। दा बाहाय जोङो ओरैबायदि लाहार फाहार खालामदों जे जोङो जोंनि धेकियाजुलि ओनसोलनि गासैबो गामियारिनिफ्राय एबा ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जोङो बेखौ हास्थायदों धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जे जोंनि बे ओनसोला धोरोमनि गेजेरजों जाहाथे ओनसोलखौ गासैखौबो गथ' गथायखौ जोङो बोखांबोनो हायो आरो जोंनि बे ओनसोलफोरखौ सुस्रांनायाव जोंहा मदद होनो हायो, जों बेखौ आसा खालामदों। आरो बेयाव लाहार फाहार खालामनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा रां रुफानि गोनांथि। रां रुफाखौ जोङो बिदिनो न'खरफ्रोमबो जोंहा टारगेट मानि खोलैनाय दंखायो। बे टारगेट मानिनि गेजेरजोंनो जोङो नैबे हाबाफारिखौ आवगायदों आरो नैबे हाबाफारियाव आलासि महरै जोङो बेयाव आलासि महरै जोंहा जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो गाहाय फोसावगिरि मनरन्जन आफा दङ आरो आइजो आफादनिफ्राय जोंहा कल्पना आइ दङ, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनिनो फोसावगिरि। आरो दानि आगुनि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि फोसावगिरिमोन। नै दा जोंहा गोदानै दाजानाय दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिनो गाहाय सचिब बिद्यासागर ब्रह्म आफा दङ। जोङो बिदिनो गोबां आलासि लादों आरो जोङो ओनसोलनि गासैबो गागि एबा बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद जोङो बेफोरखौबो जों खावलायनाय जादों जाहाथे बे मेलनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो आयदाखौ सावरायजायो, बिनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों आरो नोंथांमोना मा आयदानि सायाव सावरायनाय नैबे हाबाफारियाव लानाय? दा बेयाव जोङो गिबियावनो
जोङो लाइमोन आफादनि सावरायनाय जादों। लाइमोन आफादा जाहाथे फेग्रा मुवानिफ्राय जों गोजानाव थानो हायो। लाइमोना जों माब्रैबा जोङो बैबायदि गोबां बेले बेजे जि दानि ओनसोलाव सोलिबाय थानाय बिनिफ्राय जों गोजानाव थानो हायो, लाइमोन आफादखौ बोखांबोनो हायो, बे आयदायाव लानाय जादों 7 थारिखआव। आरो 8 थारिखआव जोंहा धोरोमनि माखासे सान्थौ बिजिरनाय लादों जों आलासिनि गेजेरजों। जोबथारनायाव जोंहा गेवलाङै जोङो बाहाय ओनसोलनि गासैखौबो रायजो राजाखौ लानानै मोनसे गेवलां धोरोम सावरायमेल लानाय जादों आरो। सेरफांगुरि बाजार शोरुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।